Arunai Gunda Mafia Choliya, Arunai Gunda Mafia Choliya, Arunai Tenta Kalba Choliya, BJP Nai Tenta Ko Chawa Choliya, BJP Rame, BJP Korbi Rame Tenta Kalba Chawa Choliya, Baba Dukmali hati ni cimen cini diang cumni saslang hati orang seng move kaya ayang kuli murah seng thangnai cini obono cini naimung obon naidi seng selesai sai tongo seng tipramo thorok cini bubagran netrite seng peaceful nainero ar khumlung o takarjolo santhagang ke tipramo tha oro 90% dai 10% obo borok rok kini osanti khanya ne bage chesta khai tongo obono seng kumino local basi hisabe seng mo khanya dia anona tahiu saka जे फुरो फातनी कतो लीडर ऑफ खायो और खुमलो कुछ ना कुछ माने कुन ना कुन इंसिडेंट होखासे ओ 2 दिन से काम बुम खितार जाखा आमन से काम खितार जाखा आमन से काम नरो जतन खना कि एक सप्ताह से का पूरा डागाय थेसी एकटा पॉलिटिकल इन्फ्लुएंसेस जे केदार जों साइसे साइमन दं बर केदार एकटा पार्टी नि बेनार सामं खाय दं जों पुलिस नो एकदम पूरा इनफरमेशन सह जा किंतु पुलिस दिनिसा जरा कुन एक्शन करि है कुन एक्शन करि गवर्नमेंट एगेंस्ट दिनि जोंरो एरिया वो शांति तोना ने बगे आपिल खायो लोकरनो जतनो जिनि ओ पीसफुल लोकरो जतनो सपोर्ट खायतो एबं दले दले पाले खाय जों हमनो जों मा कासलायनाय दिस दिनै हाय जों दुगमालि हातिवो तिप्रामो थानिङै जों अर पिसाय का तंगसांनि रेली खालायनानै थांदोंमो तामनि बागाव रेली हिंखाय ओ खुमलुं हायखो जों ताकारजला पेकवाजला ओ एरिया वो जे खरंनि खरता माफिया रक सिकक थाइके दागाय थाइके जालुक सका अबनो कासुनानि बागैनो सावैबो केस रुबै पुलिस कुनो अरेस्ट खाया अबनो बागैनो जों पाब्लिक रं थिना अब साइमान न नायो जे एरिया वो बर अशान्ति खायजका सालो हंकै थुओ जवाग नङो ड्राग्स अब हरा हंकै बुनि नक नक थाङै बर सामं हायनो खाय नुखा जों हायनो उसखौ जों अर आइजिजेल नि सामं खायतेनि आरो बुवै ताई बुनि हो जे माइनर जेदा चिनि को एटीएम खालाय दम आरो थाङै बर 30,000 रां मारा हमानि आबो बायसिनि पाया रतनपुर थाङै दुइ बार चिनि पार्टी अफिस कसाम दंमोन आबो कोनो युज खायजा आबो पॉइंट बर सबाय वालाय खायजा दं सानमाने ताई महाराज फाइनानि सिकां सालता सिकां जारा फ्लैग खायमोन आरो फ्लैग सिरि माने अबो हायकिना चिनि खमलंगबो अब बीजेपी बा इब्रामो थानो वालाय नन बागायो जों किनो अर खनाका जों अर पुलिस दं बिसोर खनाका अर बीजेपी नि जे मियानि मुख्यमंत्री फाइमानि मुख्यमंत्री अर जे बैनर फेसबुक जतर जक मन अब सबाय तलांग थाङा अब इब्रामो थानो बेलाम खायन बागायना अब के चालचो मने बागायना आं सानामो जों माने मुख्यमंत्री खुमलंग एरिया फाइगांगना अब बदा दागिना बरक दा बमते खलाबा साइमिया नुखा जों औरत जों आइजिजेल सामं खायनो थांदोने थाइनि बुम फादेरि खालामजावखा आरो न बिचार फोन खाय जों हरनि 11:30 12टा माहाय फोन खाय जों जानोखा अम हाइकिमान जदि कन्टिन्यू एरिया दं हांका अब एक कथा चिन बरम देरा लायनो क्या
अबन बागै जों सानामो जोंनि एरिया तंकजों नारनानि बागै अब जों पलिटिकल खायनाय चिनि बागै सिबिन दाया और एरिया तंनाय जत बरने दाय तंनाय बने बागैनो तंकजों तंनानि हेका जों अब हाय बर खायनो तंनाय रखनो कासुनानि पारा एरिया रखो कासुनानि आबनो जों जतनो साइतखौनो दिनै तंकजों रेलिन बागैनो दिनाबो जों दिना जगह रेलि खालायनो थांगोन हामबाय